ओंखायनो रायजो राजाखौ खावलायदों नाङा फाङा इउपिपिएलआव भटखौ होनो नांगौ एकदम गामलानि देवना लफायनायसो जाजोबदों बिसोरो खालि मालायफोरखौ माने जाख्ल'दों होनो गावसिना ओरैबायदि जाबाय सोरबा सोरबा माने सिजायब्लानो लाहरजोबो आरोखि मिथिबाय बे रोखोम जाबाय गावसोरल' आखि आदा माखासे गांदोंना मादों उखैदोंना मादों खुनु खेलखौ लाया ओंखायनो साबधान रायजोफोर नाङा फाङा बेयाव थांनानै आन्दायलाहैनो नाङा जों आन्दायनायखायनो जोङो दिनै इउपिपिनिफ्राय जोङो गिदिंफिननानै फैनाय जाहैबाय जि फाग्ला बुंबाय बिटिआरनि अफार खालामनायखौ मुलुगनि मेलेमजिबिफ्रानो मुलुगनि इन्टेलेक्सुयेलफ्रानो बिराद बाख्नायदों जाहैदों गावखौ माबाखौ जोंना बे फेग्लामा मा होनोमोनलाय माबा प्रमद बर' दा बे रोखोम आरोखि मुलुगनि इन्टेलेक्सुयेलफ्रानो बिराद गावखौ बुद्धिमान होदों जाहैदों आरोखि दालाय मबाइल नुबाथाय होनबा रायजोफ्रा बिदि होनना लादों बियो एकदम सानफ्रोमबो आगानफ्रोमबो फंफ्रोमबो थगायनाय आरोखि दा बेखायनो आङो सानदों बे अमाबैसा हरसो मिसामिसि मोनखानाय पावार माने बिटिआर सागारगिरि बिटिआरआ जाहैबाय बिराद गिदिर जिनिस जाहैदों आरोखि माने हमस' हायै गिदिरनो आरोखि ओमफ्राय बिराद माने नामानो बिराद गिदिर बुंगारबावबायना बिटिआर माने बिराद गिदिर जिनिस जाहैदों आरोखि दा गिदिर जिनिस नालाय आङो गिदिरखौनो नंनानै ओमफ्राय जेव फैसा मोनगोन होनबाय नालाय इउपिपिएलआव लागायबाय आङो बुंसो सापर्ट खालामबाय ओरैबायदि माने बेबायदि एकदम दा फैयै नुबाय एकदम नङा आरोखि माने मा होनो बे बिटिआर सुक्तिमानि आङो सानदोंमोन मा होनो बे दाउला गेसेरनाय जाहैबाय जोंनि बे दुखु जारलानि खोमसि अमाबैसा हरा सोरांसिगोन होननानै आङो सानदोंमोन दा बेथ' जायासै बुंनायालाय गावस्रा बुंदोंमोन एकदम फैसा थाखाबो लुसावला फैजोबसिगोन माखौ बाहायथबावनो होनदोंमोन आंबो सिरि सानदोंमोन रायजोफोर फैसाखौ आंबो जेव दांनो मोनखासिगोनब्ला माबाखौ हिनजावखौ सासे माबानानै माबाबावनो मोनगासिनो जायासै माबा बावथारगोन माबानाया जायासै दा जायखिया थगायबाय ओंखायनो रायजो राजाखौ खावलायदों नाङा फाङा इउपिपिएलआव भटखौ होनो नांगौ एकदम गामलानि देवना लफायनायसो जाजोबदों बिसोरो खालि मालायफोरखौ माने जाख्ल'दों होनो गावसिना ओरैबायदि जाबाय सोरबा सोरबा माने सिजायब्लानो लाहरजोबो आरोखि मिथिबाय बे रोखोम जाबाय गावसोरल' आखि आदा माखासे गांदोंना मादों उखैदोंना मादों खुनु खेलखौ लाया ओंखायनो साबधान रायजोफोर नाङा फाङा बेयाव थांनानै आन्दायलाहैनो नाङा जों आन्दायनायखायनो जोङो दिनै इउपिपिनिफ्राय जोङो गिदिंफिननानै फैनाय जाहैबाय जि फाग्ला बुंबाय बिटिआरनि अफार खालामनायखौ मुलुगनि मेलेमजिबिफ्रानो मुलुगनि इन्टेलेक्सुयेलफ्रानो बिराद बाख्नायदों जाहैदों गावखौ माबाखौ जोंना बे फेग्लामा मा होनोमोनलाय माबा प्रमद बर' दा बे रोखोम आरोखि मुलुगनि इन्टेलेक्सुयेलफ्रानो बिराद गावखौ बुद्धिमान होदों जाहैदों आरोखि दालाय मबाइल नुबाथाय होनबा रायजोफ्रा बिदि होनना लादों बियो एकदम सानफ्रोमबो आगानफ्रोमबो फंफ्रोमबो थगायनाय आरोखि दा बेखायनो आङो सानदों बे अमाबैसा हरसो मिसामिसि मोनखानाय पावारफोरखौ फानलुंलाजोब्बायसो आं ओंखायनो बेखौ एसे मेथाइजों बुंजोबनाय जानाय नङा